फै आगै फै। दे जिराय, बिसिनायावनो जिराय। जागोन दे बाजै, जेबो नङा। ओमफ्राय बाजै खबरफोरा मोजां ना? औ मोजां दे, मोजाङैनो दंथ'यो आगै। बेनो न' नोंनि बिनानावा बाजै? औ औ। मोजाङै दङ ना नानि? औ दङ दे आब', नोङोलाय? दङ दे आंबो मोजाङैनो। ओमफ्राय नानि नोंनि मुङालाय मा मुं? आंनि मुङा आब' मोस्रोम बर'। अ बा मालाय मोजांथारलै मालाय नोंनि मुङासो। बाजैनि मुंखौथ' मिथिखागौ र' आङो, बिबारि न' बाजै? औ आगै बिबारि। ओमफ्राय आब'नि मुङालाय मा मुं? आंनि मुङा लैथोस्रि दैमारि। बा मोजांथार दे मालाय आब' नोंनियासो मुङा। नंगौ, आं आरो आंनि मुंखौ मोजां मोनथारा। हे नङा आब', नोंनि मुङा बेसेबा मोजांखा। आंनियासो माबा मोस्रोम। नोंनि मुंखौ बेसेबा मोजांसो खोनादों आङो आगै। मानसिजों बेसेबा समायखादों। थेंक इउ। वेलकाम। ओमफ्राय बाबुआलाय अबाव थांदों? बाबुखौ नुवाखै माथो दिनै? बेलाय मालै सेन नायनो थांदों बियो, सेन सादोंमोन। अ बाबुबो दङ न'? औ आगै बाबुबो दङ सासे। जों साथामानो आरो बिब' बिफं साथाम। आइ आफायाथ' गैखालायानो। दे माथो खालायबावनो, खाफालावनो गैयाबा जेबो उफायथ' गैला। औलै आगै खाफालानो गाज्रि जोंफोरनिया। गुमै मोना मोनफैबाय? औ बाबु मोनफैबाय। हे सोर सिख्ला बेलाय? गुमैनि बिनानाव ना मायो? माथो साफा समायनाथार। आयु फसायबायसो आङो। बिनि नामा बाबुआ? औ आगै बिनो जोंफोरनि फंबाया। मा खौरां बाबु? मोजां दे, नोंनियालाय? आंबो मोजाङैनो दंथ'यो दे बाबु। ओमफ्राय बाबुआ फरायबाय दङ ना? फरायला। अ बेसेबांहालागै फरायनायमोन? आङो 6 फरायदोंमोन। अ दे जेबो नङा दे। ओमफ्राय सेन सादोंनो माथो, ना नांदोंना नाङाखै? एसे नांदों र'। माथो ना नांदों? फिथिख्रि ना, सें ना, गोरि ना। आयु गुमैनि बिनानावा समायनाथ' समायनायानो, माथोआबो मासेबां गोदै। दे होनबा नोंसोरो जिरायथ'नाय, साहा एसे फुदुंनि र' आङो। अ थां बाजै फुदुंहैथां। नोंनि आखाइनि साहा फुदुंनाय लोंनो बेसेबा लुगैखादों आङो। नंगौ दे होनबा जिरायथ'। नोंसानि न'नि आइयालाय माथो खालामबाय दोङो? दङ ओरैनो, खामानि मावबाय दंमोन। मोजाङै दङ ना आइया? औ दङ दे। ओमफ्राय नोंसोरदि जोंहानाव फैदों, आइयालाय मोनथिदोंना मोनथियाखै? मोनथियाखै, जोंफोर खिन्थायाखै। थांनि र'। दे होनबा आब' मोना जिरायथ'नाय। दे। आदा ओइ आदा। मायो? न'फोरानो माथो बायला जिलाथार आयु। जेबोआनो गैया माथो, बोरै जायो बिसोरो? आदा आइया मोनथिबाथ' गैलालै बेयो। आइयालाय मा आरो, आइया नाङा बुंगोन आरो। नाङाखौथ' बाद हो, न'खौ नुबा बियो माथा गरम जालायलांगोन खोना। मोनथिला आरो। मिनिदोंसो र' नोङो आदा। जिदिना खालि आइया मोनथिगोन होमबानियाथ' फुरा हांगामा जाखागोन। जाया मा हांगामा जालाबायनो। फैजोंसार गुमैनि बिनानावा मा एसेबां समायनाखा, आरो गाराङाबो मा एसे गोदैखा। फसायबायलै आङो। बेफोरबायदि एसेबां समायना सिख्ला नुबा गोसथोनोसो लुबैयोलै आङो। आंनिसायथ' बेसेबा गेदेर जागोन, थेवब्लाबो गोसथोनायावलाय आरो मा गेदेर उन्दै दङ। आङो सानथाराखैमोन फैजोंसार गुमैनि बिनानावादि एसेबां समायना जागोन। बाराद्राय उन्दै जायाखैनालै आङो। आंनि बैसोआ दा बेसेबांसो जाखोबा? जाबाय खोना 12-13 बोसोरसो गोसथोनो हानाय जाबाय आंबो। बेसेबा फसायमारदोंलै आङो गुमैनि बिनानावखौ। बिदानोबो कसमसे मा कसम। नायबाबो नायनोनो अहाखाया मानसिखौनो। दहायबा आङो सिरि सिरि मेगन खनाजों नायबाय थादों, नायबाय थानोबो लाजियो। बेनिखायनो ब्लद फैगारगारदोंलै आङो। दा आरो दसे थानानै नायहैबावनो थांगोन र' आङो। बिसोरो साहा लोंबा आङो दरजा गब्लंथिं सिरि सिरि नायबाय थागोन। नङाबा आरो खेबसेबाव नायहैबावनि र'। बिदि नायहैबाय थानोबो लाजियो र'।
दरजाखौ लंकिं नायहरगोन आङो सिरि सिरि नायबाय थागोन आङो कहना प्यार है कहना प्यार है दिल दिल दीवाना दिल खो गया रे हे इसोर आंनि 1500 थाखा मानि फैसाया अबाव थांमारखो आंलाय माथो खर' सिफुङावनो दोनमारदोंमोन अबाव थांमारखो इसोर एसेबां नागिरबाय आङो गैया बरावबो गैया ओइ लाफाथि जों फैलाय लाफाथि मायोलै पालि एसेबां मोजाङै उन्दुलांदोंमोन उन्दुनायफोराव याव डिस्टार्बनो मा नोंथा खर'नि खामानि ओंखारलायखो खामानि नङा गथ' आंहा 1500 थाखा मानि फैसा गोमाजादों नों लादों नामा हो बुंलाय दहायनिफ्रायनो नागिरगासिनो गैया बरावबो मोनाखै खर' सिफुङावनो दोनदोंमोन आङो गावहा फैसा गोमाजादों नै आंखौसो दाय हमलायबायलै नोंनि फैसाखौलाय आंलाय मा नोंफा खर' खालायनो लानोखाय होमबालाय आंनि फैसाया अबाव थांखो एसेबां मोजाङै खर' सिफुङाव दोनदोंमोन आङो नों लायाखै सोरथ' लादों नोंसो लायो खेबसे लाबायानो दे मा आङो तामाने खनले लाबाय थागोन नामा अ तामाने नोंसोर आंखौ सिखावसो सानो गावनि फिसाजोखौनो नोंसोर बिदि सिखाव साननो लाजिया होनबालाय अबावथो थांखो नोंनि फिसाजो मोजां पुचुकुआ लादों खोना बिखौसो आङो दाख्लै नोंनि गान्दुखौ दांनाय रखम नुदोंमोन आङो ए होनबा बिनो लादों र' मोनदों साला पुचुकु आंखौ दाख्लै खोबले लेखायग्राया पुचुकु ओइ पुचुकु ओजों फैलाय जासिगोन मोनथोंलै एसे मायोहाय नोङो आंनि गान्दु सिंनि फैसाखौ लादों न' मा फैसा गथ' फालतु नङा फैसाया दानो हरनोबा हर नङाबा होजाबाय आंजों बेफोरखौ जेबो मोनथिला आङो जाय फैसा लादों बिनो दिहुना हर आंनो दाननो हर होनबा आंनि फैसाया अबाव थांमारखो औ आयै आङो दिनै आफाखौ लोगो मोनदोंमोन नोंसा आफाखौ नुदोंमोन ओमफ्राय नोंसा आफायालाय नोंखौ माथो होदोंना होआखैमोन माथो होनो आयै आं माथो होदोंमोन आफाखौ आफाया मालाय आंखौ सिनायनो हायानो मा नोंसा आफाया नोंखौ सिनाय हाया होनना बुंदों औ आयै आफाया मालाय आंखौ सिनाय हायानो मालाय बियो न'आव हारसिंनो हाबाखौनो खालायाखैनो दाहालागि बोरायना दङनो मा बेबायदि बुंमारनाय औ आयै आङो नुनानै एसेबां मोजाङै खबर सोंबाय आफा मोजाङै दङना गैया होननानै ओमफ्रायथ' बियो आंखौ सिनाय हाया जाबायलै आयै आफाया एसेबां गाज्रि मानसिमार आयै आं आफाखौ बुंदोंबो जोंफोर नोंनि न'आव मालाबाबो थांलाले थेवब्लाबो बिदि सिनाय हायि एक्टिं दा देखायफ्ला होनदोंमोन गैया थेवब्लाबो सिनाय हायिल' एक्टिं देखायफ्लाबाय थादोंमोन बियो आरोथ' आरो आयै आंखौ बिनानाव बुंलायदो मा लाजिया बियो गावनि फिसाजोखौनो बिनानाव होनना बुङो औ आयै आं जोबोद दुखु मोनदों आयै आरो मालाय सिनाय हायि मानसिजों बारा रायज्लायानो बिदि बुंनानै ब्लड थांगार गारदो बिहासो मानसियालाय गाज्रिबानोखि एसेबां गाज्रि जायो नालाय मा बियो गावनि फिसाजोखौ नुनानै इसेबो जेबो मोनाखै नामा
गावनि फिसाजोखौनो बियो एसेबो अननो ओंखाराखैमोन ना मायो? एसेबां खस्थ' मानसि बियो, एसेबां असभ्य मानसि मार बियो। औ आयै, बेसेबा दुखु मोनखादों आं दिनै आफाखौ लोगो मोननानै। मा चावमिनखौ दाबो जायाखै नोंसोरो? बावगारनासो थादोंमोन आङो चावमिन लाबोनायखौनो। पापि बिफानि बाथ्राखौ रायज्लाय रायज्लाय बावगारथारदोंमोन आङो। बाद होलायलायमोन, बेफोर बाथ्राफोरखौ सानबाय थानाङा, जेबोथ' उफाय गैया। नोंसोरनि फारसे जेबो अननायानो गैला बिहा। औलै फिसा, जोंफोरसो बेखौ बेसेबा गोसोखांबाय थायो, बियो जोंफोरखौ गोसोखौनो खांला खोना। औलै आयै, आफाया जोंफोरखौ बावगारलांबाय। आंलाय सानदोंमोन आफाया जोंफोरखौ सानसेबाबो नागिरगोन होननानै, जोंफोरखौ सानसेबाबो गनायना लाफिनगोन होननानै। नाथाय आङो दिनै आफाखौ लोगो मोननानै मोनथिबायदि बियो जोंफोरखौ मालाबाबो गनायना लाफिनला। आङो न'खौ बेसेबा गोसोखांहरबाय थायोलै आयै, आङो न'आव थांनो बेसेबा लुबैयो। आङो न'आव थांगौमोनलै आयै, आङो थानो बासोबाय बेयाव। आं न'आव थांनो लुबैबाय। आफालाय, जोंफोरखौ लांफैदोलै। जोंफोरखौ मानो बेफोरबायदि आलाय सिलाय खालायदों नोङो? जोंफोरखौ बिदि खालायना मा मोनगोन नोङो?